बे समाव जोङो सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि मिस्टार फुकन बर'जों दङ। बिथांनि सोमोन्दै जोङो माखासे गोनांथार बाथ्रा मिथिनो होननानै दिनै बिथांनि खाथियाव फैदों। दा बिथांजों माखासे बाथ्रा सावरायनायनि सिगाङावनो गोसो गोथारै बिथांखौ जोङो एसएम निउसआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय बे एसएम निउसखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो गोजोन हामग्लायनाय बावबाय। नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो एसएम निउसनिफ्रायबो। दा बे समाव जोङो गिबियावनो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे नोंथांनि फार्स्ट रेकर्ड खालामजानाय मेथाइआ मामोन? आच्छा, एसे माने गोबावबो जाबाय मेथाइआ, बावनाय बायदिबो जाबाय, खिन्थु मोननैसो बाथ्रा बुंनांगोन। बे मेथाइनि जिथु इन्ट्रडिउस बेखौ आं लाथारनांगोन। बेखौ आङो 2000 जायखिजाया 9 ना 10 बिदि माबा मोनसे इयार, बेवहाय आं बेखौ रेकर्ड खालामदोंमोन। बेखौ आं लिरदोंमोन आरो आंनि लोगो सासे राधे होननाय, बेजों जों जयै लिरदोंमोन बे मेथाइखौ। आरो बे मेथाइखौ आं गिबियाव रेकर्ड खालामजेनदों, माने लाइफआव फार्स्ट टाइम आरो आं अडिअ रेकर्ड खालामदों। आरो बेखौ मिउजिक होदोंमोन जोंनि बर'नि सासे मुंदांखा बे मिउजिक डिरेक्टर अमर बर'। बिथांनि मिउजिकआव बे मेथाइखौ आं बानायदोंमोन आरो बिथांनि मुंखौ लानांगोन आङो, मानगोनां आदा अमर बर' बिथांनि मुंखौ लानांगोन। खारन लाइफआव फार्स्ट टाइम आङो जेराव आं स्टुडिअ मेथाइ खनफेराखै, फार्स्ट टाइम आं लाइफआव बे मेथाइखौ आङो खनजेनदों आरो बेनिसिम साबायखर बावदों आदानिसिम। आरो बे आंनि लोगो सासे राधे, बेखौबो आं साबायखर बावदों जे बे मेथाइखौ लोगोसे बानायनायनि थाखाय। अन्नानै बे मेथाइखौ एसे जोंनि सिगाङाव रोजाबनो हागोन नामा? आच्छा, सियर। एसे बावबाय बे मेथाइखौ, थेवब्लाबो एसे खननानै खोनासंहोनो सानबाय। आरो गिबियावनो आङो बेखौबो बुंनो सानदों जे गिटारबो आं एसेबां मोजां दामनो रोङा, जास्ट सोलोंबाय थादों। जेसेबां हायो बेखौनो दामगोन आरो। सिमां रनसायो आं नोंखौ लानानै आंनि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया। सिमां रनसायो आं नोंखौ लानानै आंनि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथांनिसिम जोबोद मिलौदो गारांजों मेथाइखौ रोजाबनायनि थाखाय। बे मेथाइखौ बिथाङा गिबिसिन रेकर्डिं खालामदोंमोन। दा बे समाव जोङो बे बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन, बेजों लोगोसेनो नोंथांनि दासिम बेसेबांखिनि मेथाइ रेकर्ड जाखो? आच्छा, जोबोद मोजां सोंथि सोंदों। आं दासिम जेब्ला स्टार्टिं खालामजेननायनिफ्राय दिनैसिम मेथाइ रेकर्डिं होननानै बुङोब्ला आङो एक्सुवेलि एलबाम आरो माने फिल्म बिदि बांद्राय गैया, खिन्थु अडिअ दङ आरो अडिअ आरो बे फिल्म एलबाम माने गासै जथाय लानानै दासिम 20 बा 21 बिदि जाना दङ आरो। दे माने एक्जेक्टलि आं हिसाब गैया, बबेयावबा खनबोनायबो दङ, बाखिखौ आं गोसोआवबो गैजोबा खायफाखौ। स' एसे बबेयावबा आलापबो बोनाय दङ, बबेयावबा एसे माने एसे खनबोना होनायबो दङ। थ' गासैखौ गोसोआव लानानै 20-21 बिदि माने मेथाइ बिदि रेकर्डिं खालामनाय दङ आरो। एक्सुवेलि आंहा मोनसे माने एम दङ आरो, एम मिन्स माने मोनसे आंहा थांखि दङ जे आङो लाइभ श'खौ बांद्राय माने इम्परटेन्स होयो। थ' मेथाइ बानायनाय बा अडिअ खालामनाय बेखौ आं माने दासिम बारा एसेबां माने गोसो होनानै इन्ट्रेस्ट होनाय जायाखै। माने खनो आरो जे रायजोफ्रा बियोब्ला बा सोरबा माने मेथाइ दोंसे नांगौ होनना बुङोबा आं हरो आरो खनब्रबनानै बिदि आरो माने बानायब्रबना हरनाय जायो। खिन्थु खोथाया जाहैबाय स्पेसियेलि आंनि जिथु माने थांखि आरो आं जिथु इम्परटेन्स, आं लाइभ श'खौ बांद्राय इम्परटेन्स होनाय जायो। आच्छा, बे समाव जोंनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथाङा लाइभ श'नि बाथ्रा बुंदों। आच्छा, नोंथाङा लाइभ श'नि थाखाय बोरै प्रिपेरेसन खालामो? आच्छा, प्रिपेरेसन एक्सुवेलि माने गावनि सायाव थाबाय। गाव फार्स्ट टाइम प्रिपेरेसन थाखानांगोन। प्रिपेरेसन होनना बुङोब्ला माने बेन्डनि मोनसे रिलेसन थानांगोन, बेन्ड थानांगोन। लाइभ श'आथ' बेन्ड गैयाबा जाया। आरो मोनसे खोथा, बेवहाय मेथाइ सेलेक्सन, स' पाब्लिकआ मा डिमान्ड खालामदों, स' दायो मा सोलिगासिनो दं, बेल' नङा। आरो माखासे बे गोदोनि मेथाइ बा गेजेम सामनि मेथाइ बा एकदम गोदान मेथाइ, थ' गथाय माने मेथाइखौ जों लानानै प्रिपेरेसन खालामनो गोनां जायो। खारन पाब्लिकनि डिमान्डआ गुबुन गुबुन जायो। सोरबा गोजाम नागिरगोन, सोरबा गेजेर समनि नागिरगोन,
आरो सोरबा माने एकदम निउ नागिरगोन थ' प्रिपारेसना जोंहा बिदि जायो आरो जोंहा बाखिथ' जोंहा रिहार्सल माबा माबि बेथ' जों बेन्डजों थाबाय आरो माखासे मेथाइ कालेक्सन माबा बेखौबो सावरायनानै लानाय जायो बेन्डजोंनो जों ज'यै जोंहा मिटिं खुङो ग्रुप डिसकास जायो बेनि गेजेरजों माने दिनै जेनेबा हमना ला प्रग्राम मोनसे दङ थ' बे प्रग्रामनि सोमोन्दै जों मा खालामगोन दिनै मा मेथाइ जों एड खालामगोन आरो बाखि पाब्लिकनि रिकुवेस्ट बेबो थाहैबाय बेखौबो जों मोनसे मोननै थिक खालामनांगौ जाहैबाय आरो बाखिथ' लाइभ श'नि प्रिपारेसन होनना बुङोब्ला बेखिनियानो आरो स्पेसियेलि बेखिनिखौनो जों इम्परटेन्स होनना सानो आरो नंगौ बिथाङा जोबोद गोनांथार बाथ्रा जोंनो बे समाव मख'लांदों जे लाइभ श'आव प्रेक्टिस आरो बेन्डनि बे मोननै जि रिलेसनशिप बियो माने जोबोद गोथौ आरो बेजों लोगोसेनो जों बे बाथ्राखौबो थारैनो मिथिनो लुबैनांगोन बिथांमोना पाब्लिकखौ माने कनभिन्स खालामनायनि बाथ्रा बुंदों बे पाब्लिकखौ कनभिन्स खालामनायाव बा पाब्लिकफोरा माखासे डिमान्ड्सफोर थायो बिथाङा बुंदों गोदान मेथाइ गोजाम मेथाइ दा बेफोरखौ माने प्रिपेरेसन खालामनो थारैनो गोबां मटिभेसन गोबां खस्थ' खालामनांगौ जायो बे मटिभेसनखौ नोंथांमोना बहानिफ्राय मोनो जोबोद साबायखर बे कुइसनखौ सोंनायनि थाखाय एक्सुवेलि जों इनकारेज जायखौ बुङो जों इनकारेज स' गोबां माने गेदेर गेदेर आर्टिस्ट दङ बर'नि गेजेराव बा बलिउडनि बा वेस्टार्न माने गोबां आरो गेदेर गेदेर आर्टिस्ट दङ जा बेफोरनि माखासे जों बेकग्राउन्डखौ नायो आरो जे बेकग्राउन्डआव मा दङ मा मेथाइ खनबोदों आरो बबे मेथाइआ खनोब्ला जे पाब्लिकजों गनायजागोन जा पाब्लिकआ जोंखौ अनगोन जा बे माखासे माबाखौ जोङो एसे बिजिरो आरो बाखि खोथाया थायोब्ला जों सोङोबो बिसोरनियाव जे बे मेथाइखौ लायोब्ला मा जायो आरो पाब्लिकआ माबायदि एक्सेप्ट खालामगोन खालामा बेखौबो जों माने एसे माने नायबिजिरो दानि जुगावथ' मिथिखानाय दानि जुगावथ' एकदम माने मोसानाय नांगौ बा इन्जयमेन्ट मेथाइ नांगौ बेथ' थाखाबायनोसै थ' बिनि माने प्रिपारेसन बेथ' एक्सट्रा जाखायो आरो गोदोनि मेथाइनि माने सं कालेक्सन बिराद माने गोब्राब दानि मेथाइफोरखौथ' नों लोगो लोगो इउटिउबाव सार्च खालामबाय गुगलाव सार्च खालामबाय लोगो लोगो मोनबाय जे उमुक मेथाइखौ नांगौ लोगो लोगो खिन्थु गोदोनि मेथाइ जायफोर मेथाइफोर बेखौ जों मोननो माने जोबोद गोब्राब मथा मथि जोङो ओरैबायदि माने खस्थ'जों जों माखासे मेथाइफोरखौ जों कालेक्सन खालामनो गोनां जायो जेरै हमना ला बर'नि गेजेराव माने गोबां गेदेर गेदेर माने मेथाइ खनगिरि बिथाङा रोजाबना गालांनाय बेखौ जों बुङो मानगोनां बे दासिम बिग्राय आदा आरो आब' सुलेखा मेन'का गौतम आदा आरो प्रबिन गोबां माने गेदेर गेदेर मेथाइ खनगिरि दङ जे बिथांमोननि मेथाइफोरा दासिमबो माने एभारग्रिन जाना दङ आरो ज' बिथांखौ जों आरो बिथांखौ जों रेसपेक्ट खालामनांगोन बिथांमोननि मेथाइखौ खननानै सानफ्रोमबो जोङो माने फोथांना लाखिनांगोन आरो थारैनो दा बे समाव नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ जोङो मिथिनो लुबैबावगोन जे नोंथांनि फेभरेट माने आर्टिस्टआ सोर बेखौ गोबां मानसियानो सोङो आंखौ आरो खायफा खायफा एसे इंगितजोंबो एसे मिन्थियो आंनि फेभरेट आर्टिस्ट होनना बुङोब्ला ओरैनो आर्टिस्ट हिसाबै गोबां माने गासिबो आर्टिस्टखौ मोजां मोनो आङो बर'नि गोबां आर्टिस्ट दङ बिथांमोन माने जेरै हमना ला आं बुंलांबाय दाबुइ आब' सुलेखा मेन'का आब' बिग्राय आदा गौतम प्रबिन दा आरो गोबां दङ खायफानिखौ लाजोबनो हायाखै जे बिथांनि मेथाइफोरखौ जों खोनासंनानै सोलोंबोदों बिथाङाथ' थाखाबायनोसै फेभरेट बेल' नङा आरो गोबां माने यं जेनेरेसन दङ मेथाइ खनगिरि जोंनि बर'नि गेजेराव बिथांमोननिखौबो जोङो सोलोङो जों बिथांमोननिफ्रायबो आंनि फेभरेट होनना बुंनाय बाथ्राया एसे गोब्राब बाथ्रा बियो आरो आं माने गासैखौबो मोजां मोनो खिन्थु आं बलिउडनि सासे आर्टिस्टखौ आं माने फल' खालामो बे जाहैबाय राहात फाते आलि खान आं माने जोबोद मोजां मोनो आरो आं माने बिथांनि मेथाइफोरखौ खोनासंनानै आं माने खनो आरो आं जोबोद मोजां मोनो बिथांखौ आदसा बिथाङा बे समाव जोंनि सिगाङाव फोरमायदों जे बिथाङा राहात फाते आलि खान बिथांखौ जोबोद मोजां मोनो बिथांनि फेभरेट सासे आर्टिस्ट गोबां दङ नाथाय फेभरेट आर्टिस्ट होननानै बुङोब्ला बिथांखौ बिथाङा मख'दों दा बे समाव बिथांनि माबाफोर मोनसे मोजां मेथाइ नोंथाङा जोंनि सिगाङाव एसे रोजाबनानै दिन्थिनो हागोन नामा आदसा साबायखर बे मेथाइआ जोबोद माने फेमास मेथाइ आरो माने सुबुंजों मोनथिजानाय मेथाइ गोबां माने मिलियन्स माने भिउवार्स जानाय मेथाइ बे राहात फाते आलि खाननि दोंसे मेथाइ बेखौ आं एसे खननानै खोनासंहोनो सानबाय मिल जा कहीं मिल जा कहीं समय से पढ़े हासिल कहीं
तू भी अखियों से कभी मेरी अखियों के सुन थैंक यू जोबोद मोजां जादों थारैनो बिथाङा जोबोद मोजां मेथाइ जोंनि सिङाव रोजाबलांबाय दसे सम आं ओरैबायदि फिलिंस जादोंमोन जे आङो माबा मोनसे रियेलिटि श' नायबाय थादोंमोन बिथां फुकन बर'नि बिदि मोनसे फिलिंस फैदोंमोन साबायखर थाबाय गोसो गोरबोनिफ्राय जोबोद एक्साइटेड आरो लोगो मोननानै ओरैबायदि मोजां नांदों माने आं बेखिना बाथ्राखौ माने नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हाया आरो दा जायखि जादोला मोनसे बाथ्राखौ जोङो मिथिनो आवगायगोन नोंथांनि जि मेथाइ रोजाबनाय जोबोद मिलौदो माने खोनासंनो लुबैबाय थानाय मोनसे इन्कारेजआ बिदि फैयो दा जायखिजाया बे बाथ्राखौ जों मिथिनो नांगोन जे नोंथाङा माबाफोर रियेलिटि श'फोराव बिदि बाहागो लादोंमोन नामा बे खोथाया नंगौ आङो देग्लाय बै 2019 सिजन 11 इन्डियान आइडल सनि टिभि बियो दायो जागासिनो बेहाय आङो बाहागो लादोंमोन इन्डियान आइडल बे श'आव आं बाहागो लादोंमोन खाफाला एसे गाज्रि होनना बुंनांसिगोन गोसोआव दासिमबो दुखु दङ बुंजोबनो हायाखै खोथाया जाहैबाय आं आसाम नाङै आसामाव अडिशनखौ स्टार्ट खालामदोंमोन बिसोरनि बे बम्बेनिफ्राय बिसोर फैयो जाहाज फैयो स' आसामाव आं मोननै राउन्ड बारदोंमोन बे गुवाहाटियाव जादोंमोन बे गुवाहाटियाव मोननै राउन्ड बारनानै बे गुवाहाटियाव बिसोर 10 जन सेलेक्ट खालामबाय माने 10 आरो बे 10 जनखौ बिसोर कलकाता हरबाय थ' कलकातायावबो जोंखौ माने सेलेक्सन खालामगोन बिनिफ्रायसो बम्बे हरगोन दा आं कलकातायाव खालामबाय कलकातायावबो आं सेलेक्ट जाबाय कलकातायाव सेलेक्ट जानानै बिसोरो आंखौ बम्बे माने दैथायहरबाय आरो स' बम्बेयावबो थांबाय आङो स' बम्बेयाव थांनानै ओरैबायदि माने रुल्स मोनबाय आरो एकदम आनलाक होनना बुंनांगोन बेखौ आनलाकि आरो रुल्सआ बेनो फार्स्ट माने मोननै राउन्ड जाबावदों मोननै राउन्ड जादों बे मोनसे राउन्डआवहाय सासे माने हारसिं माने लादों बिसोरो बेवहाय माने बेखौबो आं बारबायमोन आरो बेखौबो आं पास खालामबायमोन आरो बे हारसिङावहाय आं जोबोद माने बाख्नायनायबो मोन्दोंमोन बिथांमोननिफ्राय आरो जाजनिफ्राय आं स्टेन्डिं अवेसन मोन्दोंमोन आरो बिसोरनि गसंनानै आंखौ माने आखाइ खबनाय बे माने माबाखौ मोन्दोंमोन आरो आङो थ' थाङै लास्ट मोनसे राउन्ड फैबाय बे जाहैबाय बेखौ बारोब्ला टिभि श' जागोन आरो माने जिहेतु दायो टिभियाव नुगासिनो दङ मेगा अडिशन टिभि श' होनना बुङो ना स' बे मोनसे राउन्डखौ बारोब्ला माने टिभि श' डाइरेक्ट मोनसिगौमोन खोथाया जाहैबाय बे ग्रुपआव ओरैबायदि मोनसे रुल्स बिसोरनिफ्राय बर्डनिफ्राय रुल्स होबाय बे रुल्सआनो जाहैबाय जे साबा ग्रुप खालामगोन बिसोरो स' बे ग्रुपआवहाय मोनसे रुल्स दङ जे बेहाय सासे जुदि गोरोन्थि खालामो ग्रुपखौनो आउट खालामगोन जोबोद माने आनलाक मोनसे ग्रुप माने बे रुल्स आरो बिसोरो सासे गुरुबो होदों प्रेक्टिसनि थाखाय गुरु होबाय मिउजिशियान होबाय जों प्रेक्टिस खालामबाय रिहार्सेल खालामबाय ग्रुप डिसकास खालामबाय जेब्ला जों पारफर्म खालामनो थांबाय खनै आं आसामनिफ्राय आं हारसिंल'मोन आरो दङमोन कलकाता उड़िसा बेंगलर आरो बम्बे जों साबबामोन सासे बिनि गेजेरावनो सासे हिन्जावसा दंमोन बे उड़िसानिमोन दा बिदिनो जोङो रिहार्सेल खालामजोब्बाय खालामना जों पारफर्म जेब्ला खालामनो थांबाय अब्लानिया माने मोनसे रुल्स दङ जे बेयाव सासे गोरोन्थिबाथाय ग्रुपआनो आउट जागोन दा खालामबाय जोङो कम्पिटिसन खालामबाय जाना ओरैबायदि माने मोनसे खाफाल गाज्रि मोनसे दिन फैबाय बे जाहैबाय कलकातानि सासे मेथाइ खनगिरिया बियो गोरोन्थि खालामबाय गेजेराव रुल्सआथ' दंखायो सासे गोरोन्थि खालामोब्ला माने ग्रुपआनो आउट दा जायनि जाहोनाव जोङो एकदम माने आनलाक जाना फैनो गोनां जादों आरो बेबायदि मोनसे सिचुवेसन बेहाय मोन्दोंमोन स' जानो हक बेवहाय आं बम्बे थांबाय थेवब्लाबो आं माने एक्सपिरियेन्स जिहेतु आंनि लाइफनि जे दिनैसिम मोनाखै बे एक्सपिरियेन्सखौ आं जथेस्थ' माने सोलोंना फैदों आरो बाखि रियेलिटि श' फैगासिनो बेहायबो आं माने पार्टिसिपेट खालामगोन आरो सानसे समावबाबो आंहा मोनसे थांखि दङ जे आं रियेलिटि श'आव सानसेबाबो ओंखारगोन बे आंनि थांखि आरो जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा बुंबाय बिथांनि जा एक्सपिरियेन्स जोंबो बिथांनिसिम बेस्ट अफ लाक होदों गासैबो रायजो राजा बिथांखौ मोजां मोनगिरि बिथांनि जाफोर फल'वार्स दङ बिथांनि जाफोर फेन दङ बिथांमोननि जानानै जोङो एसएम निउसनिफ्रायबो बिथांनिसिम बेस्ट अफ लाक होदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा जि माने मेगा अडिशन बेफोराव बाहागो लानानै देरहानानै फैनो हायो आरो जोंनि बर' हारिनि लोगोसे गासैबो आसाम नाङैनो बिथाङा जाहाथे मोनसे मुं लाबोनो हायो जों बेखौ आसा खालामबाय थारैनो जोङो जोबोद मोजां बाथ्रा बे समाव सावरायगासिनो दङ बिथांनि जाफोर मोनबोनाय एक्सपिरियेन्स दा बे समाव जोङो मिथिनो लुबैबावगोन बिथांनि जा जागायनायनिफ्राय दिनैसिम जा सिंगिंनि जार्नि जा कालसारेल लाइननि जार्नि बेयाव बिथाङा माखासे चेलेन्जफोरजों निस्सय मोगा मोगि जानो गोनां जादों बै चेलेन्जेसफोरखौ बिथाङा बोरै अभारकाम खालामदों बे बाथ्राखौ बे समाव जोङो मिथिनो लुबैगोन बे जार्निखौ बुंनो थाङोब्ला जोबोद गोलाव जालांगोन थेवब्लाबो गेजेर गेजेर आं एसे बुंलांनो सानदों
आंनि लाइफनि जार्नि अर्थात आंनि मेथाइ खननाय जागायजेननाय आं एमइ स्कुल लेभेलनिफ्राय आं जागायजेनदों बिनिफ्राय जागाय आङो हाई स्कुल फरायबाय हाई स्कुलनिफ्राय आङो बे कलेज बा स्कुल उइक बा कलेजाव फरायनाय लोगो लोगो कलेज उइक बा डिग्री फरायनाय लोगो लोगो बे कलेज फ्रेशार्स बायदि बायदि आरो बे माने बेफोर फांसनफोरा बा प्रग्रामफोरा आंखौ जोबोद इनकारेज खालामदों स्पेसियेलि आरो आंनि सोलोंनायनि जितु जार्नि आरो लाइफनि जितु माने मेथाइ खननाय आं दिनैसिम जितु सोलिनाय गोबां माने दुखु खस्थ'जों फैनाय मोनसे आंनि जारिमिन स्पेसियेलि आं गावनि न'खरनि खोथा बुंगोन आंनि न'खराव खोब बिदि माने अबस्थाया मोजां नङा बै समाव आरो स्पेसियेलि आं आंनि आइ आफाखौ बुंथारनांगोन आंनि आइ आफाया ओरैबायदि मोनसे खस्थ' मोनसे बिथिंनिफ्राय जोंखौ खांबोदों आरो जाय समाव जोंहानि आफाया 26 माने 22 बोसोर माने दाहोना थाबोनानै न'खर सोलायबोदों जोबोद माने दुखुनांथाव मोनसे परिबेसमोन बे समाव जोंहा आदा सानै दङ बे आदा सानैयाबो मोजां माने फरायनाय बिदि परिबेस मोनासै बै समाव जानाय लोंनायनि थाखाय साननो गोनांमोन आरो खरसा बाथिखौथ' उननि बाथ्रामोन थ' बेबायदि परिबेसावब्लाबो जोंनि आइ आफा बा आदामोना आंखौ फरायनायाव डिग्रीसिमबाबो आंखौ माने लाबोदों आरो स्पेसियेलि आंनि मेथाइ खननायाव आंनि आइ आफा आरो न'खरनि मानसि माने गोबां सापर्ट दङ फ्रा आरो लाइफआव फेस्ड बेथ' थाखाबाय एगेन्स्ट माबा माबि आं डाइरेक्ट एगेन्स्ट होनना बुङाखै जेनेबा सोरनिबाफ्राय माने बियो ओरै बुंदों आंखौ र' आं मोजां खालामनाय खिथिगोन आं माने गाज्रि माने माबाव नङा आरो जे नोंनिया एसे गोरोन्थि जादों नों ओरैसो खालामनांगोन बास आं बेखौ सोलोङोमोन आं माने ओरैबायदि माने मानसिफोरनि सिं जानानै आङो सोलोंबोदों सोरनिबाफ्राय आथिंबो हमदों आरो सोरनिबाफ्राय माने सोरदोंबा माने सोबा जानोबो मोनदों माने गोबां आरो माने बुंनो थाङोब्ला गोबां दङ नों उन्दैनिफ्राय सोलोंजेननायाव नों गोबां जारनि दङ धरिलक नों जेनेबा नों प्रग्राम मोनसेयाव थांदों नोंथ' गोदान रावबो सिनाया नोंखौ नों मोनसे प्रग्रामाव मेथाइ खनथारनांगौ अब्लासो नोङो एक्सपिरियेन्सआ बारायगोन नोंहा थ' बेबायदि माने बिथिं फैबाय जे बे समाव नों मेथाइ खननोबो मोना जानो हागौ नों नेनानै नोङो मोनसे प्रग्रामाव नोङो सोरबा खनलांनाय मोसानाय जालांबाय थागोन खिन्थु नोङो जेब्ला साजु नुगोन अब्लानो सासेबो पाब्लिक मोननाय नङा अनलि सियारल' थागोन बेहाय थ' बेबायदिबो मोनसे परिबेस थायो माने आं हार मानियाखै आरो लाइफआव दिनैसिम आं हार मानियाखै आं बुङाखै जे आं माने गोबां माने गेदेर साक्सेस माने सासे आर्टिस्ट जानो हाबाय बा आं रोंजोब्बाय आं मालाबाबो साना आं गोबां माने सोलोंनांगौ दङ आंहा लाइफआव आं उन्दैनिफ्रायबो दिनैसिम सोलोङो गेदेरथ' थाखाबायनोसै जोंहा बर'नि माने गोबां गेदेर गेदेर आर्टिस्ट थाबाय आरो बलिउडनि थाबाय खिन्थु आं उन्दैनिफ्रायबो सोलोङो दिनैसिम आं रोङिखौ सोङो आरो रोंनायखौ आं एसे फोरोङो बे लाइफनि जार्नि होनना बुङोब्ला गोबां दङ आरो दासिम जितु आंनि लाइफनि स्ट्रागोल बेखौ आं एसे फिथाइखौ थायनाय बायदि गावखौनो मोनदों आरो दुखु सुखु गासैखौबो माने बावगारनानै दिनै गावखौनो एसे माने साक्सेस जानाय बायदि मोनदों आरो न'खराव आं दासिम एसे माने मेथाइ खननायनि गेजेरजों एसे सान्तिखौ लाबोनो हादों होननानै आं सानदों आरो जानाय लोंनायनिफ्राय बा खरसा पातिनिफ्राय लानानै न'खर सलायनाय माखासे बिबान थाहैबाय बिनानाव फरायहोनाय थाहैबाय बिनानाव आङो हायार सेकेन्डारि फरायनानै डिग्री फरायगासिनो दं दायो स' बिनानावखौबो खरसा पाति गोबां माने आं न'खरनि माने खरसा पाति आं सब रुजुजोबो बेल' नङा जे आं हारसिं मावनो हादों खिन्थु रायजोनि अननाय जेराव रायजोआ आंखौ प्रग्रामाव लिङो जायनि जाहोनाव आं दिनैसिम मेथाइ खननो हादों रायजोनि अननाय आरो सिबिनाय माने आं ओरैबायदि माने रायजोनि अननाय मोनो जेराव थाङो आं मोनथिया आंखौ मानो एसेबां अनो रायजोफोरा खिन्थु आं मोनथिया खिन्थु आं ओरैबायदि माने रायजोजों अनजायो आरो आं रायजोखौ ओरैबायदि साबायखर बावो गोसो गोरबोनिफ्राय आंनि जितु मेथाइ खननाय जार्नि बेहाय जाहाथे आंखौ हेफाजाब खालामबाय थायो रायजोफोरा आंखौ लिंबाय थायो आरो बर'नि थाखाय गोबां मिजिं दङ खालामनो थाखाय नंगौ जोबोद बिथांनि जारिमिन बिथांनि जा जिउनि दैदेनबोनाय बा स्ट्रागल बेयो जोबोद माने ट्रेजेडिमोन मोनसे समाव बेखिनिखौ बिथाङा जोंनो बिथांनि जा राव बिथांनि जा इमोसन बेजों फोरमायदों जोंबो लोगोसे बिथांजों दुखु फोरमायफादों बिथांनि जा लाइफनि स्ट्रागल मुमेन्ट बे समाव बिथांजों जोङो लोगो जानो हायैनि थाखाय दा बे नंगौ स्ट्रागलनि उनावसो मोनसे मोजां फिथाइ फैयो बायदि बिथांनि बायदिनो फैदों बिथाङा गावनो मख'दों आरो थारैनो जों रायजो राजाफ्राबो बिथांजों अरायसम थागोन जों बेखौ खोथा होदों
आरो नंगौ बिथांनि गावनि नाजानायनि थाखायनो बिथाङा बे मोनसे पजिशनसिम फैदों रायजो राजानिबो सापर्ट दङ बिथांमोननि जा क्रेडिट बेखौबो जोङो थारैनो लानो नांगोन दा जायखिजाया जोबोद बिथांनिसिम साबायखर दं जोंजों दङ सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि फुकन बर' बिथां आदसा नोंथाङाथ' माखासे रावफोरावबो मेथाइ खनदों दा बै जि मेथाइ खनबोनाय दा बेफोराव नोंथाङा बोरै माने प्रिपेरेसन जानो गोनां जायो आरो बिनि थाखाय बोरै नोंथाङा माने मटिभेसनखौ मोनो राव हिसाबै आङो गासैबो रावनि मानसिफोरखौ आरो बे भाषाफोरखौ आं माने रेसपेक्ट खालामो खारन आं सानो आरो आं गावनि माने पार्सनेल साननाय बियो जे सासे आर्टिस्टआ माने माल्टि टेलेन्ट जानांगौ आरो आं गावखौ सानो आरो जे नंगौ आंथ' बर' सासे आंथ' बर'खौथ' खननो हाखागोन आङो माने बेथ' साबायबो खोथा नङा होमबा खिन्थु मेन खोथाया जाहैबाय जे नों बर'जों लोगोसे नों माने गुबुन हारिनि मानसिफोरखौ माबायदि रंजाहोनो हायो बा माबायदि गोजोन खालामनो हायो स' बे मोनसे जोबोद गिदिर माने इस्यु जाना थायो आरो सासे आर्टिस्टनि थाखाय आरो मेन खोथाया बेबो जे मोनसे प्रग्रामाव मोनसेल' हारिनि मानसि थाया गोबां हारिनि मानसि प्रग्राम नायनो फैयो बेहाय थानो हागौ आदिबासि बर' नेपालि आसामिस राभा बेंगलि नेपालि नङा होमबा जों बे आसामाव गासैबो बेबायदि मानसि हारिया माने थुबुर जाना दङ नालाय दा बेखिनि हारिनि मानसि थानो हागौ थ' बेखिनि हारिनि मेथाइखौ नोंहा माने प्रिपेरेसन जाना थानाया नोंनि इम्परटेन्स बा आंनि इम्परटेन्स बेखौ आं माने सानफ्रोमबो सानो आरो पाब्लिकखौ गोजोन होनो हायोब्लासो सासे आर्टिस्टनि साक्सेस बेखिनि खोथाखौ आं माने सानफ्रोमबो सानो आरो बेखायनो आङो एसेबां राव हाजोबाब्लाबो आङो बर'आवथ' थाखाबायनोसै नेपालि बेंगलि आदिबासि हिन्दी आसामिस राभा आरो दोंफादों मिसिं बेखिनिखौ आं माने प्रिपेरेसन खालामो आरो खनोबो जोङो स्टेजाव थ' बेखिनि मेथाइखौ आं पारफर्म खालामो आरो स्टेजाव जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा माखासे राव माने मेथाइ रोजाबगासिनो दङ आरो जोबोद अनसायनाय मोनदों दिनै फुकन बर' होननाय मोनसे मुङा जोंनि गेजेराव बयनिबो गेजेराव आसाम नाङैनो मोनसे ब्रेन्ड जाबोदों दा बे जि ब्रेन्ड जाबोदों नोंथाङा बिनि माबाफोर आन्दाज दङ नामा नोंथांनि मुंखौ खोनानाय लोगो लोगो बयबो माने नायनो मोनसे लुबैनाय मोनसे आन्थोर जयै मोनसे सिटुवेसन फैयो नोंथांजों बा नोंथांनि प्रग्रामाव थांनानै ओरैबायदि मोनसे रंजानाय मानसिफोरा मोनसे मोनो दा बिदि मोनसे फिलिंसखौ लाबोनो हानाय नोंथांनियाव मा मोनसे मेगनेट दङ होननानै नोंथाङा सानो बे जोबोद माने मिनिथावनाबो आरो माने गोजोननायबो थाबाय सोंनायनि थाखाय एक्सुवेलि बेहाय खुनु जादु गैया खुनु मोन्थोर गैया खोथाया जाहैबाय बे आं बुंदोंना दहायनो जे आं पाब्लिकआ मा डिमान्ड खालामदों आरो पाब्लिकआ मा सिटुएसनाव दङ फार्स्ट टाइम आं बेखौ हेन्डेल खालामो आरो पाब्लिकआ माजों रंजागासिनो दङ आरो पाब्लिकनि इन्टारेस्टआ बबे मेथाइजों आरो बबे साइडजों थांगासिनो दङ आं बेखौ फार्स्ट टाइम आङो बेखौ इनकुइरि खालामो आरो स्टेजाव दोंसे मेथाइ खनखांनाय लोगो लोगो फार्स्ट टाइम आं बेखौ सानो आरो जे पाब्लिकआ माजों माने बांद्राय माने गोसो हाबनानै दङ माजों मा खालामोब्ला माने पाब्लिकआ एकदम माने आंखौ माने हेफाजाब खालामगोन रंजागोन मोसाफागोन बेखौ आं फार्स्ट टाइम सानो आरो नैथिया जाहैबाय जोंनि गाननि सेलेक्सन बे जोंहा सानफ्रोमबो माने जों एकदम माने जाज खालामो जे दा मा सोलिगासिनो दङ माखौ मोजां मोनगासिनो दङ पाब्लिकआ बेखौ जों जाज खालामनानै जों मेथाइखौ सेलेक्सन खालामो थामथिया जाहैबाय पाब्लिक डिमान्ड जे पाब्लिक डिमान्डखौ जुदि नोङो फुलफिल खालामनो हायो अब्ला माने पाब्लिकआ जोबोद सेटिसफाइड जायो आरो नोंखौ जोबोद सापर्ट खालामो आरो स' बेखिनि माखासे टेकनिकेल थाहैबाय आरो लास्ट बे मोनसे माबा जाहैबाय जोंनि माने आइडिया आरो कमिटिखौ सेटिसफाइड खालामनांगौ दा कमिटिया जोंखौ लिंनानै जों कमिटिजों माने मोजां रायलायबाय मोजां माने सनमान खालामबाय आरो लोगोसे कमिटिनि माखासे डिमान्ड थायो बेखौबो जों फुलफिल खालामबाय स' बेखिनि गासैबो खोथाया जुथायनानै मोनसे एकदम इन्जय होननाय मोनसे मुं मोनो आरो माने हेपिफुल मोनसे माने मुं मोनो आरो मोनसे सिटुएसन जायो आरो गासिखौबो जथायनानैसो मोनसे रंजानाय जायो आरो स' गासैनिबो खोथा लानांगोन गासैनिबो माने सिबिनाय आरो मान होनायखौ नाजावनांगोन होनोबो नांगोन अननाय आरो मान थ' बेखिनिखौ जथायनानैसो बे रंजानाया
जों खालामो आरो पाब्लिकआ जोंखौ रंजानाय होयो आरो जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा मख'लांदों दा बे समावनो जों मोनसे गोनांथार बाथ्रा थारैनो मिथिनो नांगोन जे माखासे सेलिब्रिटिसफोर माखासे आर्टिस्टफोरा माखासे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों जा जायखिजाया इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जा बिथांमोना माखासे एलिगेसनजों मोगा मोगि जानो गोनां जायो Right. माखासे कन्ट्रभारसियाव बिथांमोना गाव गोसो गैयाब्लाबो माने फैनो गोनां जायो दा बेबायदि नोंथाङा माबाफोर सिटुएसन मालाबा मोनफेरदों नामा? बे कुइसनखौ सोंदों मोजां जादों खिन्थु एन्सारखौबो आं एसे स्लाइटलि होगोन आरो सोरबा सोरबा गाज्रिबो मोननो हागौ सिटुएसन गोबां मोनगोन आरो मोनबोदों आरो दासिमबो मोनो जोङो मोनबाय थायो ससियेल मिडियाखौथ' गासिबो मिथिखायो मोनसे खोथा ओंखारनोसो नांगौ आरो बे मोनसे खोथाया ओंखारबाथाय बे भाइरेल जानानै माने एखेबारे वर्ल्डआव माने गोसारो जे बे ससियेल मिडियायाव मोनसेल'सो खोथा ओंखारनांगौ जे नों सासे माबायदि सुबुं बे खोथायानो माने गावस्रानानै माबायदि जालांगोन आरो बे ससियेल मिडियायाव आरो गासिबो मिथियो फेस जों गोबां जादों गोबां मेथाइ जों पारफर्म खालामो स्टेजफोराव पारफर्म खालामो सोरजोंबा जों दान्थे बिदान्थे जानो गोनां जादों स्पेसियेलि जों मेथाइ खननाय पारफर्मफोर जोंनि माने आं एसे स्टाइलखौ एसे बेलेग खालामो आरो मेथाइ खननायनि स्टाइलखौ आं माने स्टेजफोराव ओरै खालामो जे माने आं अपेन खालामो माने बेयाव पाब्लिकआव नों गोदोर नों उन्दै नों फिसा बिदि आं जेबो सोमोन्दो लाखिया आरो स्टेजाव आरो आंबो सासे मेथाइ खनगिरि आंबो पाब्लिकआनो सोरबा कमिटिनि मानसि बेबो पाब्लिकआनो नायगिरि रायजोफोराबो पाब्लिक माने बेबायदि आं इकुवेल सानो आरो गासैखौबो स' बेवहाय खायफा बुंनो सानो आरो जे नों मानो बिदि खालामदो बिदियावथ' मोजां जायाखै सिस्टेमाव बिदि जायाखै बिदि उमुक खालाम तुमुक खालाम आरो मोनसे रिल्स डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ उमुक खालामनांगौ स' डिसिप्लिनखौ सोर मेनटेन खालामगोन थ' जाय बुंदों बे बुंग्रा मानसियानो डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन नङा होमबा आरो सासे आर्टिस्टआ पाब्लिकखौ डिसिप्लिनाव लाबोनाय डिसिप्लिनाव बायहोनाय सासे आर्टिस्टनि आखायाव थायो आं जुदि ओरै खालामबा पाब्लिकआ गासिबो खालामगोन स' बेखायनो बुंदों पाब्लिकखौ जों बुंनो हायो जे नोंसोर ओरै खालामनाङा ओरै खालाम पाब्लिकआ मानियो थ' बेवहाय माने अबजेक्सन जेबो थानाङा जों स्टेजाव सासे आर्टिस्टआ गाखोनाय लोगो लोगो गुटाइ स्टेजनि जिथु माने मेनेजमेन्ट बेखौ आर्टिस्टनो एगारनो होनांगौ आर्टिस्टआ मा खनो मा खना आर्टिस्टनि आखायाव नङा होमबा आरो स्टेजखौ कभार खालामगोन सासे आर्टिस्टआ आरो आर्टिस्टनि आखायाव जोबजासिम स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम गासिबो दायथ' आर्टिस्टनि आखायाव होनांगौ आंनिफ्राय माने फोथायनायसो दे आं बेखौनो मावनांगौ बेखौ बुङाखै जे आं बिदि खालामोबा मोजां माने जागोन सानो आरो खारन सासे आर्टिस्टआ सिटुएसनखौ मिथियो मा जागासिनो दङ पाब्लिकआ मा डिमान्ड खालामदों आरो पाब्लिकआ मा मेथाइजों रंजादों खारन मोनसे फांसनावथ' मानसिया रंजानोल'सो फैयोथ' स्पेसियेलि आरो नंगौ माने मेल'डियास मेथाइबो खोनासंग्राबो थायो गोबां माने गुबुन माने मानसिबो थायो खिन्थु टटेलि माने रिक्सआ सासे आर्टिस्टनि आखायाव थायो थ' बे थाहैबाय आं माने गासिबो मानगोनां बे प्रग्राम खुंगिरि कमिटि बिथांमोनखौ खावलायदों जे सासे आर्टिस्टखौ माने फुल माबा होनांगौ आरो मा होनना बुंगोन बेखौ फ्रि हेन्डेड खालामनांगौ आरो जे नों मा खालामदो माने प्रग्रामखौ मोजांल' खालामदो बिदि आरो बिदि खालामनो फुल मोनसे माबा क्रेडिट होनांगौ आरो मोनसे खोथा खावलायनो नागिरदों आं बे ससियेल मिडियायाव दासिमबो माने सावरायनाय जागासिनो टाइमखौ मेनटेन खालामनांगौ आरो आं बुंबोबाय थादों गोदोनिफ्रायबो दासिमबो बुंदों जे जोंहाबो मोनसे डिसिप्लिन जानांगौ आरो जे हमना ला गुबुन हारिफोरा माने प्रग्राम खुङो एकदम मोसागोन बिसोरो बिराद मोसागोन रंजागोन खिन्थु एकदम टाइमलि रंजागोन टाइमलि मोसागोन आरो स' एकदम नै जोङो 9टा बाजियाव स्टेजाव गाखोबाय जोङो एकदम 5टा बाजासिम मेथाइ खननांगौ फुंनि 4टा बाजासिम मेथाइ खननांगौ बेथ' इम्पसिबोल नङा सासे आर्टिस्टआ 9टा बाजानिफ्राय गाखोनानै फुंसिम बोरै मेथाइ खननो हागोन नङा होमबा स' बेथ' माने सासे आर्टिस्ट एकदम माने बेयाव मोनसे प्रग्राम खालामनानै नेक्स्ट प्रग्राम खालामनो हायै खालामखानाय जायो खारन माथोबो बायनानै एकदम गाज्रि जानानै मिउजिकसिम मेंगुजोबनानै माने एकदम माने टटेलि चेन्ज खालामना होनाय जायो आरो स' आं सानो आरो आंनिफ्राय जिथु फोथायनाय टाइमखौ एसे मेनटेन खालामोबा मोजां जायो आरो जे एसेखिनिनिफ्राय एसेखिनि मेथाइ खननानै प्रग्रामखौ फोजोबनांगौ दा बेबायदि मोनसे टाइम जुदि लाबोयोब्ला जथेस्थ' माने डिसिप्लिन आरो बायदि माने जाथायबो खोनायो जों प्रग्रामाव ओरै जादों थुमुक जादों माबा जादों दा बेफोरबो जानाय नङा बायदि मोनदों खारन टाइम मोनसे थाहैगोन ना दा बे टाइम मेनटेन खालामोब्ला जथेस्थ' माने आं सानदों आरो मोजाङाव फैगोन दासिमथ' बर'निया जोबोद मोजाङाव फैबाय बर'नियावथ' जेबो दावराव जाखाया एकदम डिसिप्लिन जाखायो आरो जेसेबां आं प्रग्राम खालामदों बर'आव जेबो माने दावराव जाया थेवब्लाबो
टाइम जुदि मेनटेन खालामोब्ला आरो माने साक्सेसफुल जाबावगोन आरो आं बेखौ आंनि गोसोनिफ्राय साननाय आरो जोबोद मोजां टाइम मेनेजमेन्टनि बाथ्रा बिथाङा बुंदों टाइम मेनेजमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो माखासे डिसिप्लिना अट'मेटिकलि फैगोन दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो थारैनो जोबोद गोनांथार बाथ्रा बियो बयबो जाहाथे जोंनि जायफोर कमिटि जायफोर इनभाइट खालामो जायफोर अर्गेनाइजार बिसोरो बा बिथांमोना थारैनो बे बाथ्राखौ गोसो होनांगोन बयनिबो बाथ्राखौ साननानै टाइम जाय समाव जों रंजानांगोन बे समाव रंजानांगोन जाय समाव जोंनि खामानि बे खामानिखौ मावगोन बिथाङा बे बाथ्राखौनो जोंनि सेराव फोरमायदों दा बे समाव जोङो जिहेतु बिथांनि जा जार्नि बेखौ सावरायबाय थादों दा बिथांनियाव बे बाथ्राखौबो जोङो थोंजोङैनो मिथिनो लुबैगोन जे बिथांनि जा दामग्रा देग्रा बिथाङा गावनिनो ना गुबुननिफ्राय हायार खालामना लाबोयो आं मिउजिशियान अर्थात बेन्ड होननानै बुङोब्ला आं सानैसो मानसिनि माने मुं लाथारनांगोन जाय मानसिफोरजों लोगो मोनलायनानै आं दिनैसिम बे समाव मेथाइ खननो हादों आरो इनकारेज मोनदों बा आंखौ फोरोंबोदों स्पेसियेलि आं दहायनो मुं लाबाय सासे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एकदम बेस्ट माने किबर्डस दामगिरि अर्थात दायो मिउजिक डाइरेक्टर बिथां अमर आदा अर्थात अमर बर' मिउजिक डाइरेक्टर आरो बिथांनि स्टुडिअ'आवनो आं गोबां मेथाइ खनदों आरो गोबां दासिमथ' गोबां गोदान गोदान मेथाइ जेसेबां मेथाइ ओंखारदों सब अमर आदा बिथाङाबो मिउजिक होदों आरो प्राय होदों आरो स' बिथांनि मुंखौ लाथारनांगोन खारन फार्स्ट टाइमाव जेथिया आं सोलोंजेननाय बा हाई स्कुल एम इ स्कुल बा कलेज लेभेल बे टाइमाव आं फार्स्ट टाइम माने अमर आदा मुंखौ लोगो मोनदों बिसोरनि बेन्ड मोजां मेथाइ खनजेनदों खननानै बिथांमोननि बेन्ड जेरै कृष्ण दा अमर दा आरो चक्र दा रिंसार दा आरो रातुल दा आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय आदा गौतम आदा मेन'का आब' बिथांमोनजों दामनाय बिथांनि बेन्ड दिपेन शर्मा आरो बिथांनि गासै बेन्ड दा बिथांमोननि बेन्ड बेखौ जों एकदम मुं लाथारनांगोन आरो लोगोसे आं एकदम लाइफआव माने जागायजेननाय बेयाव सोलोंजेननाय जोंनि कुसिबिलनि बेन्ड रन्जित बर' राजिब दा बिपुल बरुवा बिजय दा बापुकन आरो देब' बिथांमोननि नामखौ लाथारनांगोन बिथांमोनजोंनो आं जार्नि आरो फार्स्ट टाइम माने बेन्डजों जार्नि आरो फैयै जेब्ला आङो टंला कलेजाव फैबाय टंला कलेजाव फैनानै आङो गोबां माने कलेजनिफ्राय कम्पिटिसनफोराव आं बाहागो लाबाय आंहा एचिभमेन्टबो मोननैसो दङ टंला कलेजाव फरायनाय लोगो लोगो आङो गुवाहाटी इउनिभारसिटि माने बेहाय इयुथ फेस्टिभेल जायो इन्टार कलेज गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव जेसेबां कलेज दं बेखौ आसाम नाङै जथायनानै मोनसे कम्पिटिसन जायो बेवहाय आङो 3 टाइम गल्ड मेडेल आरो 1 टाइम आं सेकेन्ड प्राइज मोनदों आरो 3 टाइम गल्ड मेडेल मोनदों अल आसाम माने खोनथाम आं गल्ड मेडेल बेवहाय मोनदोंमोन दा जथेस्थ' आङो कलेजाव फरायनानै जथेस्थ' माने कलेजनि माने प्रिन्सिपालनिफ्राय लानानै गोबां माने आंखौ इनकारेज खालामदों आरो बेयावहाय आङो कलेजाव फरायनाय लोगो लोगो आङो आंनि बेन्डखौ लोगो मोनबाय आरो सानैसो माने बिनि दामगिरि जेरै जेसुराज डेनि टप्प' आरो गौरी शंकर बर' बे सानैखौ लोगो मोनबाय लोगो मोननानै बिसोरथ' मोजां दामखायो बिसोरखौ ग्रुप खालामबाय आङो ग्रुप खालामनानै आं बुंबाय जे जों मोनसे ग्रुप बानायोब्ला मा जायो बहुत माने मथा मथि जोङो 2011-12 बे समाव आरो दै लं टाइम जोङो 7-8 इयार्स जाबाय जोङो दा बे बेन्डजों थानाया दा बे ग्रुप बानायनानै प्रग्राम सग्राम खालामबाय रिहार्सेल खालामै गोबां सोलोंबाय बिसोरनिफ्रायबो आङो सोलों दिनैसिम बे बेन्डआ दङ आरो आंजों जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा बिथांनि जा बेन्ड बे बेन्डनि सोमोन्दै बुंबाय आरो जोंबो बिथांमोननिसिम साबायखर होदों बिथांजों लोगोसे थानानै बिथांखौ मदद खालामनायनि थाखाय फैबाय थानाय समाव बिथांमोननि पारफरमेन्सआ आरो मोजां जाथों जोङो उइस खालामदों सावरायनायनि गेजेरावनो बिथांखौ बे समाव आङो मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों जे बिथाङा सासे बर' हिसाबै बर' समाज जौगानायाव मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों माबायदिहाय फैबाय थानाय समाव बिहोमा होलांनो नागिरदों बर' समाजाव सासे आर्टिस्टआ गोबां बिबान थायो बर'नि बे मेथाइ खननाय हाबाफारिनि गेजेरजों बर' राव अर्थात बर'नि बे दामनाय देनाय बे मेथाइ खननाय बेखौ माने आवगायनानै माने गोबां बिबान थायो सासे आर्टिस्टआ आंनि बिबान होननानै आं गावखौबो सानो जे सासे बर' आर्टिस्ट जानानै जे बर'नि बे हारिमुखौ जे माबायदि डेभेलप खालामनो हागोन आरो माबायदि बे गुबुननि गेजेराव नङा जेनेबा बे वर्ल्डआव माबायदि सिनायथि होनो हागोन बे बर' रावखौ लानानै बर' बे हारिमुखौ लानानै माबायदि जों डेभेलप खालामनो हायो आंहा गोबां मिजिं दङ सासे आर्टिस्ट हिसाबै मिजिङा बेनो जे जोंनि बे बर' रावनि माखासे बे हारिमुखौ हमना ला खाम सिफुं सेरजा जथा आरो गोबां बायदि बायदि बे आगजुखौ लानानै जोङो माबायदि जों आवगायलांनो हायो
गोबां मानसिफ्रा सोङो जे जोंनि खाम सिफुं सेरजा जथा मा बुस्थु बेयो माबायदि दामो आरो देंखोआ माबायदि गोबां माने कुइसन आरो दानि जुगाव बे इउटिउब आरो माखासे माने ससियेल मिडियानि माने माखासे आपग्रेडनि गेजेरजों बे जोंनि माखासे बे बर' रावनि हारिमुफोरा माखासे डेभेलप जागासिनो दङ दा बेथ' बे थाबायनोसै आरो जोंनिफ्रायबो जों सासे आर्टिस्ट हिसाबै जोङो मोनसे बिबान थायो जे रावखौ माने हारिमु माने राव नङा होमबा बर' हारि स' बेखौ जों माबायदि डेभेलप खालामनो आंनिया बेनो मिजिङा आं जाहाथे नाजानायाथ' दङ नाजागासिनो दङ फिउचाराव जेनेबा आङो बे बलिउड लेभेलाव थाङोब्ला बा बलिउडनि माखासे रियेलिटि श'फोराव जुदि आङो माने इयुन फिउचारफोराव आरो जुदि बाहागो लानो हायोब्ला बा सेलेक्ट जायो अब्ला आं निस्सय बर'नि बे हारिमुखौ आं बे बलिउड लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव जेसेबां हायो आं दिन्थिनो नाजागोन आरो जेसेबां दिनैसिम नाजागासिनो दङ बेखौ नाजागासिनो दङ आं जेसेबां साक्सेस खालामनो हादों बे बेसेबांनि बै बर' हारिनि बे माखासे हाबाफोरखौ जों माने दिन्थिनो हादों बेखौ आं बुङाखै खिन्थु नाजानाय दङ आरो नाजागासिनो दङ बिबाना गोबां थायो सासे आर्टिस्टआ बर'नि राव हारिमु थुनलाइखौ दिन्थिनो हानाय गोबां माने रिस्क थायो बा खाबु थायो सासे आर्टिस्टआ स' बेखौ सासे आर्टिस्टआ मावनो हायो बे हिसाबै आंबो सानो जे बर'नि माखासे हारिमुफोरखौ आंबो जाहाथे दिन्थिलांनो हागोन बा रैखाथि खालामनो हागोन जेरै हमना ला बर'नि गोदोनि माने एकदम एंगारहायै मेथाइ बेफोरखौ जों खननाय बा बर'नि माखासे बे खाम सिफुं सेरजा जथाजों जोनोम जानाय माखासे देंखो बेखौ बोनानै जाहाथे बर'नि हारिमुवा जाहाथे थांना थायो बेल' नङा दानि माने निउ जेनेरेसन जिथु ओंखारनाय बेफोर मेथाइनि गेजेरजोंबो हारिमुवा माने जाहाथे थांना थायो बेखौ जों सानफ्रोमबो लुगैयो आरो आंनि दायथ'आबो बेनो जाहाथे आं बर'नि थाखाय माबा मोनसे आङो माने बिहोमा होना गालांनो हायो जेन फुकन बर' नंगौ बर'नि बे ओरै तुमुक तुमुक खालामनाय बा माबा मोनसे खालामनाय मोनसे रेगा आंहाबो मोनसे गालांनायनि मोनसे मिजिं दङ आरो नंगौ थारैनो बिथांनि जा साननाय बिथाङा जोबोद मोजां पजिटिभलि बाथ्राखौ लादों आरो पजिटिभलि सानदों बिथांनि जा मिशन भिजन बे जाहाथे साक्सेस जायो बिथांनि एम्बिसना साक्सेस जायो जोङो लुबैगोन जोङो हास्थायगोन दा बे समाव बिथाङा जिथु सासे मुंदांखा सिंगार दा बिथांनिफ्राय जोङो मेथाइ खोनासंब्लाबो हाया दा बे हिसाबै दोंसेबाव बे समाव बर' मेथाइ बिथांनि मोजां मोनजानाय दोंसे बर' मेथाइ जों खोनासंनो लुबैगोन आच्छा मेथाइ माने आं गावनि मेथाइखौ दा खनथ'ला आं मोनसे समाव जाय आर्टिस्ट माने बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ नायै नायै जों खनबोनाय मानसि आरो सोलोंबोनाय मानसि आरो बिथांमोननिफ्राय जों बहुत इनकारेज मोनदों बिनिनो गेजेराव मानगोनां आदा बिग्राय बिथांनि दोंसे मेथाइ आं जोबोद मोजां मोनो बे मेथाइखौ मालाबा स्टेजावबो आं बेखौ पारफर्म खालामो स' बे मेथाइखौनो एसे खननानै आङो होनो सानदों दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया
रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो जावलिया बारनिसो जावलिया बारनिसो गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम मिलौदो गारांजों मेथाइखौ रोजाबना होनायनि थाखाय जोबोद ओंथि गोनां मेथाइमोन गोरबो बिखायाव गोरबो बिखासिम माने सौदावहैनो हानाय मोनसे समाव एकदम माने गासैनिबो माने खुगा गसोलनाय मेथाइ माने एभारग्रिन एकदम माने फेभरेट सं आरो बियो जोबोद मोजां मेथाइखौ मोजाङै रोजाबबावनानै होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावदों दा बे समाव जोङो गुबुन मोनसे बाथ्रासिम दावगानो नागिरदों बे समाव जोङो बिथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे बिथांनि जा स्पेसियेल डिश बिथाङा माखौ जानानै मोजां मोनो मा ओंख्रि जानानै बिथाङा मोजां मोनो आच्छा माने जोबोद इन्टारेस्टिं खोथा ओंख्रि हिसाबैथ' गोबां दं आंनि मोनसे फेभरेट माने एकदम फेभरेट आरो बे मोननैसो ओंख्रि दङ आङो अनला ओंख्रि जाना जोबोद माने मोजां मोनो बर'नि माने मोनसे कालचार मोनसे बेयो ओंख्रि बर'नि आरो एकदम माने मोनसे हिस्ट्रियाव थानाय मोनसे ओंख्रि ओंख्रि हिसाबै आङो औवा मेवाइ बे औवा गाजानिफ्राय ओंखारनाय औवा मेवाइ होनना बुङो बेखौ स' आं माबायदि जाना मोजां मोनो बेखौ माने बे माइरंनि गुन्दै देनानै ओमफ्राय माने दाउ बेदर जानांगोन दाउ बेदरजों आरो अनला आरो बे जायखि बेखौ अनलाजों दाउजों माने आं जोबोद मोजां मोनो आरो मोनसे आंनि आरो फेभरेट ओंख्रिया जाहैबाय बियो नारजिजों अमाजों आं जोबोद मोजां मोनो बेखौ स' आरो गोबां दङ माबा माबि नाफाम थाहैबाय फारसेथिं आरो ना गोरान आंनि एकदम स्पेसियेलि एकदम फेभरेट माने ना गोरान जिहेतु माने बै फोथारनिफ्राय लाबोनानै दुब्लिनिफ्राय फोथारनानै लाबोनानै अराव एसे फोराननानै सान्दुं होनाय गोरान जेब्ला बेखौ फ्राय खालामनो जितु जायोब्ला मोनसे देंखो फैयोना माने स्रेम स्रेम माने बायनाय मोनसे देंखो फैयोना बे माने एकदम माने मोजां नाङो आरो बेखौ जाना मोजां मोनो बर'नि खाजा हिसाबै गोबां दङ खिन्थु स्पेसियेलि आंहा बे माने अनला ओंख्रिखौ आं माने जोबोद मोजां मोनो आरो फारसेथिं आं बेयाव मोननैसो खोथा माने बुंनो नागिरदों आंहा माने गोबां लोगो दं एटलिस्ट बे आङो आलिदुवारपुर वेस्ट बेंगल बिथिंनि माने आरो कलकातानिबो सानैसो लोगो दङ आरो गुवाहाटीनिबो माखासे आरो गोबां लोगो दं गुबुन गुबुन हारिनि मानसि जेब्ला बिसोर बेरायनो फैयो जोंनि बे डिस्ट्रिक्टआव माने बे टंला उदालगुरि पानेरियाव आरो फैयोब्ला माने लोगोफोरखौ जों माने ओंखाम जाहोनाय जायो दा जोंनि खायद'जों जाहोनाय जायो बर'नि खायद'जों माने बर'नि खायद' ओरैबायदि मोनसे माने बे एकदम नेचार माने बेयाव खुनु माने मस्ला मस्लि माने एकदम रासायनिक जेबो बुस्थु गैया बेहाय बा माने बे एकदम माने बिखाक्ट बुस्थु जेबो होनाय जाया बेहाय माने एकदम नेचारेल आरो बेयाव जेरै अनलाखौ सङो जों अनलायाव माने जों जेबो होआ जास्ट जों अनला संबाय थावजों एसे एवबाय बा माने रुसुन एसे थायोब्ला होबाय सामब्राम गुफुर एसे होबाय गोजा थाबाय बेखिनियानोसै आरो थ' बिसोर माने जेब्ला जाहोयो बिसोरखौ आलासिफोरा जेब्ला फैयो जाहोयो अब्ला बिसोरो माने आसरित जायो आरे माने ओंख्रियावथ' जेबो मस्ला मस्लि जेबो गैया माथो माने थेवब्लाबोथ' जोबोद गोथाव दा माने आसरित आरो बिसोरो ओमफ्राय बिसोर सानो आरो माने जोबोद संनो गोरों आरो बर'नि जि नेचारेल जितु माने जानाय खायद' माने बिराद माने बिसोरो टेस्ट होनना बुङो आरो बिसोरो दा जों गोजोननाय मोनो आरो बर'नि खायद'खौ बिसोरो माने मोजां मोनलांदों जानानै आरो बाख्नायलांदों बेखौ जोङो माने एकदम गोग्गानो हायो आरो जों जाखायो माने गामियावथ' मिथिखायो माबायदि जायो नङा होमबा बे मेस्था थाहैबाय मेस्था ओंख्रि गोखै बे मेस्था गोखैया बे थाहैबाय बेखौबो माने नाजों माने रुदबनानै जायोब्लाथ' बेखौथ' आरो खोथायानो गैया दा बेखिनिया माखासे आंनि फेभरेट आरो थारैनो रायजो राजा बिथांमोना बिथांनि जि फेभरेट डिश बिखौ मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनगोन जोंनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथाङा बर'नि माखासे ओंख्रिफोरखौ जोबोरैनो मोजां मोनो बिथांनि फेभरेटखौ बिथाङा मुंख'लांबाय दा बे समाव जों एसे लुगैनायबो मोनदों
बिथाङा जेरैबायदि बुंदों थारैनो जोबोद गोथाव आरो जोंनिया थारैनो बर' हारिनि जा बर'नि जानाय लोंनाय जोबोद माने थावनाय बिथाङा जेरैबायदि बुंदों जोंनि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि बुंदों जोबोरैनो माने गनायथावना आरो गुबुन हारिनि माखासे मानसिफ्राबो जोंनि संनायखौ माने जोबोद थावनाय मोनो होननानै बिथांमोना फोरमायो दा जोबोद साबायखर थाबाय बिथांनि जा स्पेसियेल डिस जोङो मिथिबाय मालाबा बिथांखौ जोङो जुदि मेथाइ खननो लिंहरबा थारैनो माने एसे एरेन्ज खालामनो नाजागोन दा जायखिजाया जोबोद मोजां नांबाय दा बे समाव जोङो जोबथारनाय फारसे फैदों दा थेवबो मोनसे बा बेनिख्रुइ जि गोनांथार बाथ्रा माखासे थागोन दा फिन खेबसेबाव जोङो लोगो मोननो थाखाय बिथांखौ नाजागोन दा फैबाय थानाय समाव बेनि सिगाङावनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैगोन जे फैबाय थानाय समाव बिथांनि जाफोर माने मेथाइ बा गोदान मेथाइ बिथाङा माबाफोर बिदि रेडि खालामदों नामा? मेथाइ दङ गोबां दङ खिन्थु बिनिनो बे बैसागोनि सिगां दोंबा मेथाइ आं जोनोम होगोन बा रिलिज होगोन आरो मोननैसो मेथाइआ एलबामबो जानो हागौ आरो मोननैसोआ एलबाम जायाबो जानो हागौ बियो एक्सुवेलि बेखौ आं MP3 हिसाबै बेखौ दोनगोन आरो अडिअ MP3 हिसाबै स' रायजो राजाफोरखौ आरो फिन खावलायबावबाय जेबायदि आंखौ अनबोबाय थादों बा मान होबोबाय थादों बा आंखौ माने गोजौ लेभेलाव थांनायाव आंखौ हेल्प खालामबाय थादों रायजोफ्रा आं आरो आसा खालामो जाहाथे आरो फिन बे गोदान मेथाइखौ जाहाथे नायगोन आंनि इउटुब चेनेलाव फुकन बर' बे सार्च खालामबानो इउटुबाव मोनगोन आरो बे इउटुबावनो आंनि बे जिथु गोदान मेथाइ बे बैसागोनि सिगां ओंखारनो गोनां बे मेथाइखौ आं रिलिज होगोन जाहाथे रायजोफ्रा अनसायगोन जेरैबायदि अनसायबाय थादों आरो अनसायबाय थागोन आरो आं आरो गोसो गोरबोनिफ्राय आरो रायजो आरो नोंथांमोनखौ आरो साबायखर बावदों जोबोरैनो बिथांनि जा गोदान मेथाइ बेखौ जोंबो गोसो गुदुङै नेबाय जोङो आसा खालामदों बिथांनि मेथाइखौ रायजो राजा बयबो माने गोसो गोथारै अनसायनानै लागोन जोबोद माने पपुलार जागोन जोबोद फेमास जागोन जों आसा खालामदों आदसा नोंथां जोङो बयबो मिथिगौ नोंथाङा जेथिया माने स्टेज प्रग्राम खालामो बे समाव नोंथाङा जोबोद मिलौदोयै आलायारननि जा मेथाइ बेखौ रोजाबनानै जागायजेनग्रोयो दा बे हिसाबै जोङो दिनै जोबथारनायाव जोंनि सावरायनाया जोबथारनायनिफ्रायसो जिथु फैदों बे समाव नोंथांनिफ्राय दसे सम आलायारननि जा माने मेथाइ बेखौ जोङो खोनासंनो लुबैगोन साबायखर थाबाय बे मेथाइआ जोंहा गोबां रायजोफोरनि अननाय मोनदों जिहेतु जों लाइभ श' खालामो बे मेथाइखौ गोबां रायजोफोरा जोंखौ अननाय होदों आरो जोंनि मोनथिनायाव दासिम आरो एक्जेक्टलि आं मोनथिजोबाखै थेवब्लाबो आं जितु नायो आरो आलायारन मेथाइखौ जेसेबां माने मेथाइ खनगिरि बा रोजाबगिरि बिथांमोना माने इउटुबाव खनदों बा लाइभ श' खालामदों दासिम माने रायजोफोरनि अनसायनाय हिसाबै जों हाइस्ट मोनदों आरो दासिम हाइस्ट माने भिउवार्स जादों आरो बे आलायारन जोंनि लाइभ पारफरमेन्स बे जितु माने बेयाव माने रायजोफ्रा जोबोद अनदों आरो एक्सेप्ट खालामदों आंबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों जोंखौ बेसेबां माने इनकारेज खालामनायनि थाखाय एसे खनना होनोसै फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन si bara balang-balang bifang ni dalayaw dawagabang
अखानाय सिबारा बारलांबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबाय सानजायाव खोराङाव सोराङा नुजाबोगोन फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन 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 गोजोन्थों साबायखर थाबाय जोबथारनायाव बिथाङा जोबोद मोजाङै जोंनो मेथाइ दोंसे खोनासंहोबाय जोंनि आरो रायजो राजा गासैनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होनायनि थाखाय आरो एसएम निउसनो एसेबां गावनि बेसेनगोनां समखौ होनायनि थाखाय जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव फिन खेबसेबाव बिथांखौ बिदिनो मोजां समाव मोजां बोथोराव आरो गोजोन समाव बिथांखौ लोगो मोनगोन बिथांनि जिउनि गोजोन हास्थायनाय बिथांनि जिउआव जाहाथे देरहासारनाय फैयो बयनिख्रुइबो गोजौसिन मासिखौ बिथाङा मोननो हायो गावजों लोगोसे आंनिफ्रायबो नोंथांमोननि बे माने बर'नि जिथु आर्टिस्ट बा कालचार बा बायदि बायदि माने बिथिङानो जा बेखौ रायजोफोरनि गेजेराव समाजनि गेजेराव माने मोगथां महराव लाबोनायनि थाखाय बा सिनायथि होनायनि थाखाय आरो माखासे बे हाबसोनानै थानाय टेलेन्ट बेखौ नोंथांमोना समाजनि गेजेराव फोसावनानै होनायनि जे मोनसे माने हाबाफारि नोंथांमोना लादों बिनि थाखाय नोंथांमोननि बे माने एसएम निउस बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बरायबाय जाहाथे फिउचार आरो बे जाखांफुनाय माखासे बे सिङाव हाबसोनानै थानाय टेलेन्ट बेखौ जाहाथे बोखांनानै लाबोयो आरो रायजोफोरनि गेजेराव दिन्थिनानै होफायो बेखौनो आं एसएम निउस बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंनिफ्रायबो बिथांनि जा थुलुंगा बेखौ जोङो मावलांनो थारैनो नाजागोन बिथांनि जा मोजां मोनसे बाथ्रा बेखौ जोङो लाखिनो नाजागोन दा बे समाव जों बिथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनफिननायनि आसाजों गावनि बेसेनगोनां समखौ एसएम निउसनो होनायनि थाखाय गोसो गोरबो इसिंनिफ्राय आरो एसएम निउसनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि जा सावरायनाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय गोजोन्थों गोजोन्थों